जों अबनो नरनो सानानि मुसुङो जों नरनो लिंमानि उद्देश्यखौ अबनो जों गोटाल कमिटि खामानि जागोलो सिनि दिनैनि मिटिंआव अबनो डिसिजन हाजाका सिनि आगिनि जे डिमान्ड जे सिनि परितनाय ताइ सिनि तिप्रासानि बागै जे डिमान्ड दंमानि 19 दफा आ 19 दफा डिमान्ड दङ आबनि लगे जों बोसकां 8 तारिख जानुवारि 2021 जोंनि थांनाय 2019 जे मादबारिब CAB न प्रटेस्ट खायनो थांखिनि जों जे गथनारावनो मुदुमानो आबनो तयै जों अ सालनो मुदुखलायो बोसकांनि जे 8 जानुवारि 2021 जों ब्लेक डे हिसाबै जों आरो पालायनाय आजागा जत जोंनि परितनाय तिप्रासा ताइ तिप्रासाना हामजानायनो जत अख्रा साख्रा आखु बुखुरनो जों कबनो मुसुङो आरो जत बरनो फायै जों बायबासा पालबाक्सा खालायो आ पान्दानो नायखोनानै मोसानायनि बागै ताइ जत अर्गानाइजेसन दङ जों कबंनाय